सिमेन्ट पस्टखौ 6था नखरसेयाव ओमफ्राय थिङा 26 खान जागोन 10 फुटि नखरसेयावनो 26 खान मोनगोन नोंसोरो दिनैहाय जोंनि गोसोखौ माने खुसिजोंनो थानो हायि बायदि जाबाय सार जोंनि नामैहाय थाङा इन्सपायार खालामनो थाखाय गोसो गोरबोखौ थुनाय मोनबाय सारमोन जों मालाबाबो बेबायदि इन्सपायार मोनफेराखैमोन नैबे भिडिअखौहाय नुनानै आङो ओरैबायदि गोसोआव गोजोननाय मोन्दों आङो बे भिडिअखौहाय ब्रादार सुजित इस्लारनिफ्राय लानाय जाहैबाय आंबो एसे हगारनानै होनोसै होननानैहाय बिथांमोननि बड'लेण्ड इभान्जेलिकेल चार्चआ बेबायदिनो गोजोनथाव ओरैबायदि बाख्नायजाथाव खामानि मावदों दान हैदों जिथुनाखि केदान्दा सिसुबारिनि रिलिफ केम्प थानाय माखासे बेक्तिफोरनो आरोखि मानो होनना बुङोब्ला केदान्दा सिसुबारिया नोंथांमोना बयबो मिथिखागौ ओरैबायदि गिदिर गामिमोन ग्रिम ग्रिममोन बिथांमोननि गामिया मोनसे समावहाय भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय खानामाख्रा दै बियो माने गेजेरजों दंग' फिसा दंमोन बेजों हाबनानै फुरा बिथांमोननि गामिया संहार आरोखि ना बिराद गिदिर गामिमोन न'खरफोर गोबां दंमोन दा बिथांमोननि गामिया गय बागान बारि बागान न' बां गासैबो साय सम्पति संहार जाजोबदों आरोना गोबां गोबां हा दंमोन ओमफ्राय दा संहार जाजोब्बाय ओमफ्राय माखासे न'खरफोरखौहाय बै नारामफुरनि एसे सानजाथिंजाहाय माने हाफोरखौहाय राननानै होनाय जादों आरो एसे एसे ओमफ्राय बेजों लोगोसे माखासेफ्रा गुबुन गुबुन जायगाफ्रावहाय सोरबा बायदिया लाहैबाय ओमफ्राय बिनिनो माखासे खुरखायैफोर दंबावोमोन एसे 14-15 घरसो दंबावोमोन खोमा ओमफ्राय दा बे न'खरफोराबो नै दाख्लैनि दैबानाजों फुरा संहार जाबाय आरोखि सिगां बै केदान्दा सिसुबारिजोंहाय फैलामोन एसे खम जाबायमोन मानो होनना बुङोब्ला बै खुंख्राजराजों थांदोंमोनना दैया ओमफ्राय थांनाय सिगांनि बोसोरावहाय खुंख्राजराजों थांनाय दैखौहाय फुरा प्रटेक्सन बल्डार बिराद मोजां नेटजोंहाय प्रटेक्सन होनानै दा बे दैयाहैजों थांनो हायाखिसै दा बे केदान्दा सिसुबारिजों बिराद गिदिर बायफ्लंनाय नालाय दा बेजों फैफिनबाय दा बे 14-15 घरसो थानाय न'खरफोराबो संहार जाबावबाय आरोखि दा बिथांमोना ओरैहाय एसे साइनाजों बोरैबा रिलिफ थानानै दंनो आंनि खाथि जायो आं खानामाख्रा दै बारबानो मोनहैयो खिन्थु आं थांनाय जायाखै आरोखि एसे प्रब्लेमनि थाखाय आं सहैथ'वाखै बिसिम ओमफ्राय जोबोद दुखुनांथाव बिथांमोननि न'खरफोरा दा हालाय हाफाय जाजोब्बाय आरो दा बिथांमोननि बड'लेण्ड इभान्जेलिकेल चार्चनिफ्राय बेबायदिनो अनसुंथाइ होफैदों जेरैहाय मा अनसुंथाइ होफैदों आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एसे देखायलांबावनोसै रायजोफोर जोंहा माने नोंसोरखौ फोजोबनानै जों बे मादावफ्राव थांबावगोन ओमफ्राय मादावफ्राव थांनानै आरो जोङो एकदम अरुणाचलाव थांनांगौ बेखायनो जाय हक जोङो माने जेब्ला नोंसोरनि बे न' खुरखानाय मानायखौ नुनानै थानोथ' हायाखै बेखायनो जोंनावहाय मोनसे गिर्जाआरिफोर लोगो नांलायनानै जि हायो जोङो थांज्लायनानै नोंथांमोननि थाखायहाय एसे सहाय जाथोंसै होननानै जों थांनानै बेखौ होफैनाय जादों आरोखि मिथिबायना दा जोंनि गिर्जानि नामा जाहैबाय बड' इभान्जेलिकेल चार्च नालाय फ्राय आजि जोङो 6 बोसोरसिम जाबाय रिलि होबाय थानाया दा नोंसिनावल' नङा ओरैहाय मादारपुर थाबाय उदालगुरि थाबाय ओमफ्राय दा जोङो अरुणाचलाव हैगोन ओमफ्राय बिनि उनावहाय जोङो ओरैहाय शिबसागरावबो जोङो सानबाय थादों दा जोङो माने ओरैबायदि खालामो कि जोंनि गिर्जाआरि मानसिफोरनावहाय जोङो खावलायहरनो आरो जे सोर गावनि जानायखौ खनसेखौ दोनथ'नानैब्लाबो बै दैजों नासयजानाय मानसिफोरनि थाखाय एसे एनै सहाय होदो होननानै जोङो जिखिनि लाबोनो हाबाय दिनैहाय बेखिनिखौ जोङो होलांनोसै बेवहाय आइटेमा ओरैबायदि दं अरजाया दाना जायखौ माने नोंसोरो सुइदु हरल' नालाय बस्थायाव 26 केजि दं माइरङा ओमफ्राय जोङो माइरं हिसाबै जों बस्थासे न'खराव होनोसै ओमफ्राय दालिया बस्थानै दं 30 केजि जायखिया बस्थानैखौ नोंसोर मिलायनानै खय केजि गोलैयो बेखौ सुनानै होदो ओमफ्राय थाव साबोन जा गोलैयो आलु दं जिखिनि दङ बेखिनिखौनो नोंसोरो रानलायना एसे जादो आरो ओमफ्राय जोङो बेखौहाय बांसिन नोंसोरखौ गोसो होनाया न' खुरखानाय हिसाबै माब्रैला एसेसो न' लुना लानो हागोन जों बे हिसाबैनो सिमेन्ट पस्टखौ 6था नखरसेयाव ओमफ्राय थिङा 26 खान जागोन 10 फुटि नखरसेयावनो 26 खान मोनगोन नोंसोरो होमब्ला 26 खानला गैयालाबोथ' 25-26 फुट न' गोलाव लुनो हागोन दा रुम मोननैखौथ' आरामसे नोंसोर लुनो हागोन बेखिनिखौ नोंसोर लुलायना लादो बाथाम साथामथ' जों होनो हायाखिसै फरेस्टफोरजों रायज्लायनानै बाथाम साथामखौ बाननानै एसे मोजां पारमानेन्ट न' लुना लादो आरो दे जाहाथे बै
जायफ्रा नोंसोरनो अनसुंथाइ हरबाय बिसोरबो जेन' मोजां मोनो सोरबा थिं सोरबा माबा लादो ओमफ्राय जों फाथाखौ उननि बस्था लाबोगोन एसे गुसुं जों इसोर आफाखौ हामबाय दे हालेलुया ओनसोला गोथां इसोर आफा प्रभुनिखौ बे समाव हामबाय होनदों दिनै नोंनि गिदिर अननाय नोंनि आशीर्बादजों नोंनि फिसाफोरनि दान होनायजों आफा दिनै बे सिसुबारि मण्डल गामिनि जायफोरा दैजों लोहाबजानानै बा दैजों लोमजानानै खुरखा जानानै दिनै गोदाव सोराव जाबाय बिसोरखौ अनसुंथाइ होनो नोङो जायफोरनि गोसो मोदोम जिउआव रायज्लायनानै होबाय साफ्रोमखौबो नों आशीर्बाद होदो आरो बेजोंनो बे गामिनि थासारिया जेन' मोजां जानो हायो न' लुना लानो हायो आरो एसे जानाय लोंनाय मोननो हायो बेखौनो नोंनाव बरसा खालामनानै हामबाय होनाय जों बासिगिरि जिसुनि सासे अननानै